गा थामजिबाथि बि बांबुर गोरा एनडिएफबि मुंख्लं सान फालिदों परबजरा दैथुन मोसाहारिनि मुंख्लं खाम्फायाव क'क्राझार जिल्ला परबजरा मुखुमानि सिङाव थानाय टिपकाय सागर फेनायाव दिनै सानजौफु समाव परबजरानि एक्स एनडिएफबिफोरा 14 सेप्तेम्बर 1988 आव गिबिसिन मुंख्लं जानाय बि बांबुर गोरानि मुंखौ गोसोखांनानै फालिनाय जायो। मख'नो गोनांदि बे फालिनायाव एक्स एनडिएफबिनि बेसर ब्रह्म बिथाङा गोबां रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव खामानिखौ मोजाङै जाफुंसार होनो हायो। परबजरा टिपकाय हालामनि सागरफेना गामिनि लखन मोसाहारिनि फिसाज्ला दैथुन मोसाहारिया एनडिएफबि आफादाव थानानै बर' हारिनि नांनायाव 2006 मायथाइयाव मुंख्लं जायो आरो बेनिनो मुंख्लं खाम्फायावनो दिनै बि बांबुर गोराखौ गोसोखांना आरो गासै एनडिएफबि मुंख्लंफोरखौ मान होना मुंख्लं सान फालियो। लोगो लोगोनो परबजरानि बयनिख्रुइबो गिबिसिन एक्स एनडिएफबि जोंब्लाव बसुमतारिया मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो आरो फारियै एक्स एनडिएफबि आरो ओनसोलारि समाज सिबियारिफ्रा मुंख्लं खाम्फायाव बिबार बावो। गिबिसिन एक्स एनडिएफबि जोंब्लाव बसुमतारिया जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों मिन्थिना लानि। जोङो बेखौ थांनाय 1988 मायथाइनिफ्रायनो फालिबोबाय थादों, दिनैसिम फालिगोन आरो इयुनावबो फालिलांबाय थागोन, बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमाय। बिथांखौ रेहाय होनायनि खेथ्रआवहाय जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि मोनसे जोङो आफाद दानानै लादों। बे आफादनि दारै जोङो बिथांमोनखौ रेहाय होनाय, जेलनिफ्राय बख'नाय, जों माखासे जोंनि एक्स ग्रेसिया जायफोरानाखि मुंख्लं न'खराव मोननो गोनां 5 लाख रां जोंनि बिटिआर रेकर्डआवबो मोनसे दफायाव दंखायो। दा बेफोरखौ बा गासै बिटिआर एकर्डनि थालांनाय जेफोरानाखि मावफुंजायाखै बैफोर दफाफोरखौ मावफुंहोनो थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ खामानि मावगासिनो दङ। गासिबो एक्स एनडिएफबि फोरखौहाय मा मेसेज खालामनो सानो दा? बेखौनो आङो मेसेज होनो सानो, जिहेतु जोंनि माहारियारि जे नांनाय बे नांनाया दिनैसिमबो जोबाखै। जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि हिसाबै प्रयजन बादियैहाय जोंनि माहारियाव मा अलखद जायो जाया बेफोरखौ सालिजारि खालामनानै मावलांनांगौ, बा जोङो थोंजोङै मावनो हायाबाबो खेंस्लायै बा बबेबा मोनसे एंगेलजों जोङो बर' माहारि बा जोंनि जे गोनांथि बेफोरावहाय सहाय होनो थाखाय आङो जोंनि गासैबो एक्स एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ आङो खावलायहरनो लुबैदों आरो खावलायहरनाय जायो। दिनैसिम रिहेबिलिटेसनखौ एक्स एनडिएफबिफ्रा सोरबा मोनदों सोरबा मोनजोबाखै, बे बेलायाव मा बुङो? बिनि सोमोन्दै थांनाय बावैसो सिगां जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर गभर्नमेन्टनि मानसिफोरा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों सावरायदों आरो बे सावरायनायाव मोजां बिथाङा एसुरेन्स होदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरो दा आसा खालामो बे गासैबो जोंनि जे रिहेबिलिटेसन थालांनाया बेफोरो जाफुंसारगोन बेखौ आं आसा खालामदों। बे रन्जन दैमारिल' नङा, बेजों लोगोसे गोबां एनडिएफबिफोरा दिनैसिम जेलाव सोजानानै दङ, बे बेलायाव बे गासैखौबो रेहाय होनायनि थाखाय सरकारखौ नारसिननाय खामानिखौ जोंनि बे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय मावगासिनो दङ। पर्यायक्रमै जुदि आन्दलन खालामनांगौबा बेबो सावरायलायनायनि गेजेरजों जागोन, बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदों। खुलुमबाय। गिबियावनो आङो दिनै जोङो माखासे नुजाफैनो हानाय जे फार्स्टआवनो आं सिगां नोंथांमोनखौ जे मिडिया पार्सनफोरखौ आङो गोसो गोथारै आगोल बावहरनाय साबायखर जासिहरबाय, जिहेतु जोंनि गेजेराव नुफैनो हादों टिपकाय दखर हालामा जोंनि बे परबजरा दखराव। आरो दिनैनि खेथ्रआ जाहैबाय जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां सान, जिहेतु दैथुन मुसाहारि जोंनि फंबाय जे बिथाङा दिनैनि दिनाव जिउ गोमादों, जे मुंख्लं जालांबाय। आरो बेयाव जिहेतु बिसोरनि न'खरनि मानसिया दिनै इनभाइट खालामहरनाय दिनै बिनि गेजेराव आं दिनै सफैनो हादों। आरो बुंनायनि खारना जाहैबाय सासे जिहेतु आं दिनै राजनितिकनि बाथ्राखौ बुंनाय नङा, मानो होनोब्ला जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां दिन आरो बेनि थाखाय आंबो बे इसोरनाव आरो गसाइनाव अबंलावरिनाव आर'ज गाबनानै बुंगोन आं फंनैसोल' बाथ्रा, जिहेतु
एक्स एनडिएफबि आरो एग्रेसिभ ना मा होनो बेखौ एक्सुवेलिया बेखौ थाबैनो फुरा खालामथों होननानै आं बेखौ सरकारखौ मुल दाबि खालामो जिहेतु जोंनि बिटिसि सरकार आरो लोगोसे स्टेट सरकारखौ अति सिगारे बेखौ मावगोन होनना आसा खालामो आरो माखासे जोंनि गेजेराव गोबाङैनो बेफोरबायदि एक्स एनडिएफबिफ्रा हारमा हाथा गोदाव सोराव जालाबायनानै दङ आरो माखासे हाइनेस आरो नन हाइनेस क्लेसाव गोलैनानै दङ आरो बे एकर्डजों जे जों सानदोंमोन दे फुरा स्पस्ट एक्स एनडिएफबिफोरनि नामै माखासे बिथांमोनखौ जे जोबथेसालियाव जोबनानै दोनदों थाबैनो बिथांमोनखौ उदां अख्राङाव सफैगोन होननानै आं आसा खालामो जे फैबाय थानाय दिनाव जेखि जाया मानो थाबैनो लाबोगोन होननानै आं आसा खालामो मानो होनोबा दासिम जिहेतु बिटिआर सरकार प्रमद बर' मानगोनां बिथां आरो लोगोसे बिजेपि सरकार जिहेतु बिथांमोना मोजां जों मोनथिनाय मथेबा आरोखि सासे राजनितिक नेता हिसाबै आंखौ जथेस्थ' मोनथिगौ बिसोर गुड एलायन्सआव दङ जथेस्थ' प्रमद बिथाङा जुदि बेखौ नारसिनोबा थाबैनो रन्जन दैमारि बिथांखौ आदाखौबो थाबैनो गहोगोन होननानै आं बेखौनो आसा खालामो मानो होनना बुङोबा आरो लोगोसे गोबां समनिफ्राय नुनो मोनदों जेरै माखासे खेथ्रआव जोंनि आलफाफोरा जुदि 15-20 जन जुदि बम होनानै जुदि बेफोरबायदि मानसिया जोंनि हाइनेस केसाव माखासे गोलैनायफ्रा जुदि गदोंब्ला खिन्थु बे एकर्डजों स्पस्ट गयोब्ला आं बेखौ आसा मोनगोन होननानै आसा खालामो दा गतिके आं मोनसेल' खावलायगोन जोंनि सरकारखौ बेखौनो थाबैनो बेबस्था लाथों मानो होनना बुङोबा आरो माखासे जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि जिहेतु जेंगोनाफोरखौ थाबैनो सुफुंगोन होननानै आसा खालामो आरो फैबाय दानाय दानाव निस्सय जे बिथांमोना जाहाथे हालाय हाफाय जायालासिनो मानो होनना बुङोबा जिहेतु सरकारा दा जोंनाव इउपिपिएल सरकार दं आरो लोगोसे बिजेपि सरकार दं बिसोर एलायन्स दं दा मावनो गोसोबा जथेस्थ' हायो सुप्रिम कर्ट आरो हाइ कर्ट बिसोरो अलरेडि टटेलि बिसोरो जाहैबाय माबानि आन्दाराव थायो गासिबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आन्दाराव बिसोर नङा होनबालाय मा जानो बेखौ सोरबा जेनेबा मोनथियै मानसिफ्रासो जों स्पस्ट' जोंखौ जेनेबा जोंनि राजनितिक नेता हिसाबै जोंखौ थगायनो हाया मानो होनना बुङोबा सिबिआइ टिबिआइ जेखि जाया मानो स्टेट गभर्नमेन्टनि आन्दारावसो थायो बे स्पस्ट' खोथा बेखौ आवबा पाब्लिकनि सायाव खालामोब्ला बे भुल जागोन आरोखि भुल धारना आरो आं एसेखिनियावनो आं बुंनो सानो दिनैनि खोथाखौ दिनै राजनितिकनि सान नङा आरो जोंनि दुलाराय जोंनि नैबे टिपकाय दखर दालायसायाव दिनै फैनानै जिहेतु जोंनि माथियास दैथुन मुसाहारि बिथां फंबायनि गेजेराव दिनै गोथार सान होननानै जों बेखौनो आसा खालामो बिनि थाखाय जों मोनसे दुखुनि दिन होननानै जों बुंनो थाङो मानो होनबा गोबाव समनिफ्राय नुदों जोंनि गेजेराव जिहेतु हालाय हाफाय जानानै दङ जे एक्स एनडिएफबिफ्रा बिथांमोना जे माखासे मोननांगौ क्षतिपुरनफोरखौ दासिमबो मोननो हायाखै आं बेखौल' सरकारै गोख्रै खावलायगोन जिहेतु प्रमद बर' बिथांखौ आरो लोगोसे हेमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथांखौबो मानो होनना बुङोबा गोबाव समनिफ्राय नुदों जे बिथांमोना सरकाराव दं जथेस्थ' बिथाङा जुदि मावोब्ला दासिमबो हायो होननानै आं आसा खालामो आरो जेसेबां जेखि जाया माने जोंनि आखायाव खामानि गैया होनबालाय मा जानो मानो होनना बुङोबा सुप्रिम कर्ट हाइ कर्टआबो जथेस्थ' बेखौ मिथिगौ बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आन्दारावसो थायो बिसोर जायो माने बाध्यतामूलक जिहेतु सासे सुप्रिम पावार जिहेतु सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिसआबो बे सासे हाजार गिदिर सासे माबा जाया मानो बेबो सासे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आन्दारावसो थायो बिउर'क्रेसि माखासेयाव हाबफुंनानै थायो जथेस्थ' दासिमबो मावनो हागोन होननानै आसा खालामो माखासे खेथ्रआव जा आं बेखौल' बारे बारे खावलायगोन जिहेतु जोंनि मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माजों जिहेतु प्रमद बिथाङा थाबैनो बिटिसिनि चिफ आरो प्रमद बर' बिथाङा थाबैनो बेखौ स्पस्ट' भाबै खामानिखौ मावगोन होननानै आरो लोगोसे माखासे नन हाइनेस केसाव जे गोलैसोनानै दङ जे बिथांमोनखौ थाबैनो मोजां उदां अख्राङाव लाबोगोन होननानै आं एसेखिनियावनो आसा खालामना थाबाय गोजोन्थों दङ दिनै 35थि जेनाखि एनडिएफबिनि दिनै मुंख्लं सान बे सानाव नुजाफैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों बिथांमोनहा दिनै आंखौ आलासि हिसाबै बेहाय लेंहरनाय जादों आं बेखौनो बुंगोन आंना बुंनांगौ बाथ्राया बेनो आं मोनसे जिनिसखौल' सानबाय थायो एनडिएफबिफ्रा दिनैहाय बिटिआर सुक्ति खालामबाय बिटिआर सुक्ति खालामनायनि गेजेरजों दिनैहाय जोंनि गेजेराव मानो जेलाव थाबावखो बे बारे बारे मोनसे कुइसन फैबाय थायो आरोखि दा बेखौ आङो ओरैबायदिसो होननो सानबावदों जाहाथे एनडिएफबिफ्रा खौसेयै ज' जानानै बे बिथांमोनहा जायनाखि दिनैहाय बिसेसकै खोनानो मोनो जे भुटानाव बिसेसकै दं होननाय आरो जेलाव दंबावो बे बिथांमोनखौ हयथ' जोंनि एनडिएफबिफोरनि माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनि दानि गभर्नमेन्ट आरो भारत सरकारजों जाहाथे रायलायनानै बे जिनिसखौ थाबैनो बख'नायनि बेबस्था खालामो आरो आं नैखौबो बुंबावनो सानदों बेखौ बिथांमोनहा सिंल' रायलायनानै जानाय नङा बेखौ रायजो राजानि सिङाव प्रकाश खालामनांगोन खारन प्रकाश खालामाबा जों सिङाव रायलायनाय मानायखौ जों जेबो मिथिनाय नङा होमबासो जों बिसास खालामगोन बिथांमोनहा जे बै बिदेशाव थानाय मानसिफोरखौ सेस्था खालामगासिनो दं बख'नो होननानै आं बेखौनो दिनै मेसेज होनो साननाया बेनो आं बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो
बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एस स्कुल रडनि वार्ड नं 4आव दं नोंथांखौ मोहैहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां मोब्लिबफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।